Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ सिनाय गासैखौ फिन खेबसेबाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर डाइलेक्टेड आपडेट्स लोगोफोर जोंहा आसाम पुलिस कनस्टेबलनिफ्राय जोंहा गोदानैहाय साख्रि ओंखारना फैबावदों दा जोङो अफिसियेल नटिसखौहाय नायगोन जोंहा बेवहाय बेसेबां बुरजा साख्रिनि भेकेन्सिफोर दङ दा नोंथांमोना बिदिखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैफिनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायजोबानो जाबाय लोगोफोर आंनिफ्राय नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरै फिन खेबसेबाव खावलायहरनाय थाग्रोबाय लोगोफोर दानिया फैदो लोगोफोर जोङो आसाम पुलिस कनस्टेबलनिफ्राय गोदानैहाय फैनाय साख्रिनि भेकेन्सियाहाय जोंहा बेसेबां बुरजा दङ आरो मा जोंहा डिपार्टमेन्टआव फैदों जों अफिसियेल लिस्ट नायगोन लोगोफोर दा जोङो आसाम पुलिसनि अफिसियेल साइडआव फैबाय बेनिफ्राय जोङो अफिसियेल नैबे माबाखौ जोङो नायनोसै दे लोगोफोर अफिसियेल बे जोंनि नैबे नटिसखौहाय एडभार्टाइजमेन्ट फाइलखौ जों बेखेवबाय लोगोफोर दा बेवहाय जोंहा दङ फार्स्टआवहाय ड्राइभार कनस्टेबल आसाम पुलिसनि आन्डारावहाय बेनिफ्राय जोंहा कनस्टेबल दं डिसपेच राइडाराव दं कनस्टेबल जोंहा मेसेन्जारावबो दं बेनिफ्राय हेन्डिमेन कनस्टेबलाव दङ दै लोगोफोर एपिआरओ बेनिफ्राय ड्राइभार अपारेटर फायार एन्ड इमारजेन्सि सार्भिसावबो जोंहा दङ दै लोगोफोर बेनिफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टआवबो जोंहा ड्राइभार कनस्टेबलावहाय दङ दा जोंहा बेवहाय बेसेबां भेकेन्सि दङ होनोब्ला 127 जोंहा भेकेन्सिया ड्राइभार कनस्टेबलावहाय दङ बेनिफ्राय 14 जन जोंहा भेकेन्सिया दङ डिसपेच राइडारावहाय दङ जोंहा बेनिफ्राय 20 जन जोंहा भेकेन्सिया दङ मेसेन्जारावहाय बेनिफ्राय 3 जोंहा भेकेन्सि दं हेन्डिमेनावहाय बेनिफ्राय जोंहा 90 जन ड्राइभार आरो 4 जोंहा ड्राइभार अपारेटर फायार एन्ड इमारजेन्सि सार्भिसनिफ्राय दङ बेनिफ्राय 7 जनाहाय जोंहा ड्राइभार कनस्टेबलाव गोग्लैबावबाय आरोबाव दंबावो बेनिफ्राय जोंहा 106 जन जोंहा ड्राइभार फरेस्ट डिपार्टमेन्टनि आन्डारावहाय दङ दै लोगोफोर दानिया फैदो लोगोफोरनो सिलायो नोंथांमोननि जोबोद मोजां 14,000 निफ्राय स्टार्टिं जागायनानै 70,000 सिम जाहैगोन दै लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोननि अनलाइननिफ्रायथ' जागासिनो दंखायोखा नोंथांमोना जानुवारि मासनि जोबनायथिंजाय नैबे 16 तारिख जानुवारिसिम खालामनो हागोन दै लोगोफोर एप्लाइखौहाय दा बेवहाय लोगोफोर केटेगरि वाइज बेवहाय बोखावनानै होखादों दे लोगोफोर जोंहा बेवहाय ड्राइभार कनस्टेबल आसाम पुलिसावहाय ग्रेड पेआबो जोबोद मोजां होनानै दंखादों नै मेलफोरनियाहाय 127 जनावहाय बेवहाय एसटिपि फोराहाय साबेसे दं नै लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय एसटिपि फोरा 13 जन दं दै लोगोफोर टटेल 127 जन बेखौ केटेगरि वाइज बोखावदों ओमफ्राय नै कनस्टेबल डिसपेच राइडाराव एपिआरअ नि आन्डारावहाय 14 जन दंमोन नालाय बेयावहाय एसटि फोराहाय गैया दै लोगोफोर बेवहाय नोंथांमोना आनरिजार्भआवबो थांनो हागोन बेनिफ्राय नैबे जोंहा 20 जन जोंहा राइडार रस्टार पस्ट बेस रस्टाराव दंमोन नालाय दा बेवहायबो लोगोफोर नोंथांमोनाहाय लोगोफोर सरि जोंहा 20 जनाहाय कनस्टेबल मेसेन्जारावसो दङ एपिआरअ नि आन्डारावहाय दा बेवहायबो एसटिपि फोरा गैया नोंथांमोना आनरिजार्भआव डाइरेक्ट थांनो हागोन मोजां नाम्बार लानानै ओमफ्राय कनस्टेबल हेन्डिमेनावबो एसटिपि फोराव गैया लोगोफोर बेवहायबो नोंथांमोना आनरिजार्भआव थांनो हागोन बेनिफ्राय जोंहा नैबे ड्राइभार फरेस्ट एन्ड इमारजेन्सि सार्भिसावहाय बेवहाय अनलि हौवासाफोरनिल' बेवहाय दङ एसटिपि फोरा 7 दं दै लोगोफोर नोंथांमोना नै बेवहाय नायनानै लाबानो जाबाय नै बेनिफ्राय जोंहा दंबावो ओरै ड्राइभार अपारेटर फरेस्ट एन्ड इमारजेन्सि सार्भिसावहाय जोंहा 7 दंबावोमोन नालाय लोगोफोर बेवहाय नोंथांमोना आनरिजार्भआव थांनो हागोन मोजां नाम्बार लानानै नोंथांमोनाहाय बेवहाय थांनो हागोन ओमफ्राय ड्राइभार कनस्टेबल फरेस्ट डिपार्टमेन्टआवहाय जोंहा बेवहाय 7 जन दं नालाय बेयावबो नोंथांमोना आनरिजार्भआव थांनो हागोन बेनिफ्राय जोंहा ड्राइभार जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टआवहाय नोंथांमोनाहाय नैबे माबायावहाय दङ दै लोगोफोर नै बेवहाय नायबानो जाबाय टटेल 106 जन दङ बेवहाय एसटिपि फोरा बेवहाय बेसेबां दङ नै बेवहाय बोखावना होखादों मेल फिमेल दङ बेवहाय मेलफोराहाय एसटिपि फोरा 6 जन दं बेनिफ्राय फिमेलफोराहाय हिन्जावसाफोराहाय 2 दं दै लोगोफोर टटेल 8 जन दं बेवहाय नोंथांमोनाहाय नुबाय जानांगौ दा नोंथांमोननि एलिजिबिलिटि फरायनाय क्राइटेरियाफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन लोगोफोर बेनिफ्राय जोंहा माखासे एज एलिजिबल थायो नालाय लोगोफोर नोंथांमोनाहाय 18 इयार्सनिफ्राय लानानै नोंथांमोनाहाय 5 इयार्स प्लास नोंथांमोना एज एलिजिबल मोनो लोगोफोर नोंथांमोनाहाय 18 इयार्ससिम लानानै 25 इयार्ससिम एलिजिबल जागोन नालाय लोगोफोर दा 5 इयार्स बारा मोनोब्ला जोंहा एससिपि फोराहाय 30 इयार्ससिम बेवहाय एलिजिबल जागोन दै लोगोफोर एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोनाहाय दा बेवहाय मेट्रिक पासआनो जागोन नोंथांमोनाहाय मेट्रिक पास जाबानो नोंथांमोना एलिजिबल जागोन बेवहाय नोंथांमोना
ड्राइभिं लाइसेन्स थानाय जानांगोन दे लोगोफोर LMB MMB SMB नोंथांमोना ड्राइभिं लाइसेन्स गोनां जानांगोन बेनिफ्राय नोंथांमोननि फिजिकल स्टेन्डार्ड टेस्टआ जाहैबाय हाइट नोंथांमोननि हाइटआहाय 162.5 सेन्टिमिटार हौवासाफोरनियाहाय ओमफ्राय फेमेलफोरनियाहाय 154 सेन्टिमिटार बेनिफ्राय नोंथांमोननि चेस्ट हौवासाफोरनिल' बियो लोगोफोर दा बेवहाय STP फोरनियाहाय मिनिमाम 80 सेन्टिमिटारा जाथारनांगोन जाहैबाय ओमफ्राय मेडिकेल स्टेन्डार्ड टेस्ट दं माखासे बेनिफ्राय नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनाय समावहाय नोंथांमोना मा डकुमेन्ट्स नांगोन नोंथांमोनाबोथ' बेखौ फ्रायानो मिथिखागौ लोगोफोर बेनिफ्राय जोंहा बेवहाय माखासे टेस्टफोरा जोंना जाहैबाय फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट बेनिफ्राय फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट स्किल टेस्ट राइटिं टेस्ट बेनिफ्राय अरेल बाइबा टेस्ट थायोना लोगोफोर बेखौ नोंथांमोना होनांगोन दा बेवहाय रेसाहाय नोंथांमोननि रेसावहाय 20 मार्क्स थागोन दे लोगोफोर बेवहाय फिजिकल एफिशिएन्सि टेस्टआवहाय 40 मार्क्सनि फैगोन बेवहाय लं जाम्पआहाय 335 सेन्टिमिटार नोंथांमोना बारनांगोन जाहैबाय लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोननि रेसाहाय जाहैबाय 3200 मिटार नोंथांमोना रेस खालामनांगोन दे लोगोफोर बेवहाय होखादों बेनिफ्राय एक्सट्रा मार्क्स होगोन जाहैबाय ओमफ्राय नोंथांमोना फेमेलफोरनियाहाय 20 नाम्बारनि थायो फेमेलफोरनाबो लं जाम्पआहाय 244 सेन्टिमिटार नोंथांमोना बारनांगोन ओमफ्राय नोंथांमोननि रानिंआहाय 1600 मिटार दे लोगोफोर हिन्जावसाफोरनिया ओमफ्राय टाइम होनाय दंखाजोबो बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर टाइमखौहाय दा बे गासैबो नोंथांमोननि फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट मेडिकेल टेस्ट नोंथांमोना पास जाजोबोब्ला बेवहाय नोंथांमोना क्वालिफाइड जाजोबोब्ला नोंथांमोनाहाय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जागोन दे लोगोफोर लास्टआवहाय बेवहाय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जाखाङोब्ला नोंथांमोनाहाय साख्रिखौहाय डाइरेक्ट मोननो हागोन दे लोगोफोर दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआवहाय नोंथांमोनाहाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो दा बेवहाय नै लोगोफोर राइटिं टेस्ट दंबावोमोन जोंहा राइटिं टेस्टआहाय जोंहा बेवहाय मा रोखोम जागोन होनब्ला जोंहा गोबां बेवहाय गाइडलाइन्सफोर होदों दे लोगोफोर ड्राइभिं टेस्टबो दङ लोगोफोर 10 नाम्बारनि आरो फार्स्ट मार्कआहाय नोंथांमोना फार्स्ट नाम्बार मोनब्लानो नोंथांमोना पास जागोन जाहैबाय ड्राइभिं टेस्टआवहाय बेनिफ्राय राइटिं टेस्टआवहाय मा रोखोम नोंथांमोना बेखौ एसे नायना लादो लोगोफोरनै राइटिं टेस्टआवहाय बेवहाय 100टा कुइसन्स फैगोन जाहैबाय बेवहाय राइटिं टेस्टआहाय 50 नाम्बारनि जागोन दे लोगोफोर क्लास 9 10 लेभेलनिफ्राय सोंनाय जागोन ओमफ्राय साबजेक्टफोरखौ नोंथांमोना नायनानै लादो आं सर्टकाट खिन्थाहरनोसै लोगोफोरनो भिडिअआ एसे गोलावानो जाबाय नै बे साबजेक्टखौ नोंथांमोना नायनानै लानांगोन बेनिफ्राय फैगोन जाहैबाय क्लास 9 10 लेभेलनिफ्राय ओमफ्राय बाइबा अरेल टेस्टआव फार्स्ट नाम्बारनि थायो आरो जोंहा माखासे NC सार्टिफिकेटबो थायोना बेनिफ्राय एक्सट्रा मार्क्स होनाय जागोन जाहैबाय दे लोगोफोर दा नोंथांमोनाहाय बे भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो आरो नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै गालांबानो जाबाय जाहाथे फिउचारबो गोदान लेटेस्ट आपडेट्स मोनलांबाय थानो हायो आरो नोंथांमोनाहाय बे जोंहा आसाम पुलिसनिफ्राय फैनाय साख्रिनि भेकेन्सियाहाय गोबां बुरजायैनो दङ नोंथांमोनाहाय जाय केटेगरियावहाय नोंथांमोना जायखौ इन्टारेस्टेड नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय लास्ट डेटआ जोंना फैबाय थानाय जानुवारिनि 16 तारिखआव जोबगोन दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला आं दिनै भिडिअखौ एसे फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन एन्ड टेक केयार लाभ इउ अल